Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। The big update good news बेनो जाबाय PM किसाननि रां हाबनायनि डेट फोसावबाय। स' बेयाव माब्ला मोनगोन आरो सोर मोनगोन जों डिटेल्सखौ डिसकास खालामगोन। बेनो जाबाय 14 installment 2000, 4000 and 6000। दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे PM किसाननि राङा माब्ला हाबगोन। आरो आंबो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होना दोनदोंमोन जे लास्ट उइकआव जुलाइआव हाबगोन होननानै दा डेट फैबाय जों बेखौ नायगोन गोबाव खालामा। स' बिनि सिगां जायफ्रा चेनेलाव गोदान बड' जब इनफ'आव स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन। स' साख्रिनि आपडेट मोनो आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि आपडेट मोनबाय थानो। दा जोङो फार्स्टआव फैग्रोबाय PM किसाननि अफिसियेल साइटआव आरो बेयाव जों रां हाबनायनि माखासे जोङो डिटेल्सखौ नायग्रोगोन। जोंहा 13 इनस्टलमेन्टआ हाबदोंमोन फेब्रुवारियाव बेनिफ्राय 14निबो डेट फैबाय। स' जोङो फार्स्टआव बुजिनांगोन बेनो जाबाय पिरियडआ जोंहा नै एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव राङा हाबो। स' बेखायनो नोंथांमोना बाथ्रा होदोंमोन लास्ट उइकआव हाबगोन होननानै। स' नोंथांमोना आगष्टनिफ्राय नभेम्बराव हाबगोन खनसे दाखालि हाबबाय रिसेन्टलि हमना ला एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 6000, 2000, 4000 जायखिजाया बोसोराव नोंथांमोना 6000 मोनो खनथाम सोयो एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव खनसे सोयो। स' बेखायनो जोंहा 14 इनस्टलमेन्टआ जोंहा जुलाइ हाबनो गोनांखामोन 13आथ' मोनखांखाबाय आरो खायसे मोनाखैब्ला स' खनसेनो जमा फैनो हागौ 4000 गाहाम दा बे उनावसो मिथिगोन जेब्ला डेटआव हाबो। स' बिदिब्ला बे डेटआ माब्ला जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा नाथाय मोनसे बाथ्रा जायनि एकाउन्टआव एक्टिभ गासैबो कारेक्ट दङ अब्लासो नोंथांमोना एकाउन्टआव हाबगोन। जुदि नोंथांमोना KYC बा आदार सेटिं खालामाखैबा स' नोंथांमोनाहाय मोननाय नङा। बेखायनो नोंथांमोना खालामनांगौमोन आरो खायसे खालामबाय KYCफोरखौहाय आपडेट खालामबाय आरो जायफोर गासैबो अके दङ नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन। स' बे राङा माब्ला हाबमारगोन जों दानिया डिटेल्सखौ नायनोसै। स' दायो जों मोनसे अफिसियेल वेबसाइटआव फैबाय लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। स' बिनिफ्राय 8.5 crore नोंथांमोनाहाय मोनगोन बे अफिसियेल साइटआव बेनिफिसियारिस अके। स' गोबां क्र'र दङ बेनिफिसियारिसआ बेयाव नोंथांमोना स्क्रिनाव नुदों आरो बेनो जाबाय नोंथांमोननि डेटआ जाबाय 28 जुलाइनि 11 AM जानाय लोगो लोगो स' नोंथांमोननि एकाउन्टआवहाय हाबसिगोन बेनो जाबाय इनस्टलमेन्ट 14। स' नोंथांमोना दायो डेटखौ क्लियार नुबाय बेयावनो दङ। स' नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ अके बे मोनसे साइट अफिसियेल साइट एन्ड बेयाव नोंथांमोनाहाय मोननो हागोन आरो बेयाव हिन्दी दङब्ला नोंथांमोना 3 डट्सआ थुनानै बेखौ मा खालामनो हायो ट्रेन्सलेट खालामनानै इंलिसाव खालामनो हायो। स' आं बेयाव क्लिक खालामबाय देन बेनिफ्राय बेहाय नोंथांमोना लेंगुवेजखौ चेन्ज खालामनाय मोनबाय बेनो जाबाय नै गासैबो इंलिस जाबाय अके आरो बेयावनो नोंथांमोना PM किसाननि माखासे आपडेटखौ मोनबाय थासिगोन आरो जेब्ला गोदान गोदान आपडेट जायो एप्लाइ जायो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। दा बे 8.5 crore बेनिफिसियारिस अल इन्डिया स' नोंथांमोननि एकाउन्टआव 28 जुलाइआव 11 AM जानाय लोगो लोगो 14 इनस्टलमेन्टआ स' नोंथांमोननि एकाउन्टआव 2000 हाबसिगोन। स' बेनोमोन बिग आपडेटआ दा गोबाङानो मिथिबाय PM किसाननि डेट ओंखारबाय हाबनायनि। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बेनो जाबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव।